दिनै बिश्वनाथ जिल्ला बर' फरायसा आफादनि 8थि जथुम्माया जा अन्थाइ खाम्फा बे अन्थाइ खाम्फाखौ जोंहा खैलाजोलियाव आं गायसननाय जाबाय आरो बे गायसननायनि गेजेरजोंनो आं बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि जा हाबाफारि बे हाबाफारियाव जाहाथे बयबो फैनानै लैहोर लैहोर फैनानै जाहाथे फैनानै आरो हाबाफारियाव बाहागो लानानै जा जोंनि बर'नि जेंना बे जेंनाखौ फोजोबस्रांनाय जुदि जोङो खामानि मावनो हायो। जितु बोसोरसालि जथुम्मा बेखौ मा अक्ट' माबे दानाव लानाय जादों? बे जथुम्माखौ फैगौ डिसेम्बर दाननि 9 आरो 10 खालार खालि लानाय जादों। बे हाबाफारिजों बर'नि माखासे समस्याफोरा जेंनाफोरा सुस्रांजागोन नामा? बेनि गेजेरजों सुस्रांजानायनि पुरापुरि सम्भावना दङ। मानोना थांनाय दिल्लीयाव जोंहा जि बड'लेण्ड महत्सब जादोंमोन बेवहायनो जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि मानिनां नरेन्द्र मदिया जोंनि बर'नि जेंनानि सायाव जा गोख्रों राहा लादों आरो सुस्रांगोन होननानै बिथाङा रादाय होदों। जों जा फैगौ 9 आरो 10 खालार कनफारेन्सनि जि हाबाफारि बेखौ लानानै जों दिनैनि जि आयदा मुंख्लं खाम्फा गायसननायाव दिनै जालांबाय। बेखौ लानानैनो जों फैगौ जि 9 आरो 10 खालाराव जानो गोनां जि सावरायमेल बेवहा गासैबो जोंनि बिश्वनाथ जिल्लानि बर' हारिनि गासैबो माहारियारि आफादाव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायनाय जाबाय। दिनैसिम बेसेबां आग बारायखो? दिनैसिम जों गोबां आग बारिबाय। जेनेबा मिथिंनि थाखाय खामानि मावनाया दा जोंनि बेयाव किस्ति हानजा फोरोंगासिनो दङ आरो गाबोन सबनिफ्राय जितु भलन्टियारनि मास रिलि खालामनाय जागोन बेखौबो फोरोंनाय जासिगोन। बेयाव आरो गोबां गुबुन गुबुन आयदायाव जितु खामानि लानाय जादों बेफोरखौबो गोबां खामानि मावगासिनो दङ आरो सोलिगासिनो।